बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय साननैसो सिगां BA थार्ड सेमनि रिजाल्टखौ फोसावदोंमोन। बे रिजाल्टखौ फोसावनायखौ लानानै फरायसाफोरा गोजोननाय मोनाखै। बेनि थाखाय चिरांनि बिजनी कलेज, बाक्सानि निकासि ज्ञानपीठ डिग्री कलेज, टंला कलेजनि फरायसाफोरा सोमावसारदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि हेंथायै। बेबादि थासारि सोमजिनायखौ लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जेंनानि सोमोन्दै बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों, बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जेसेबां सानसिम लाइस्राम लादु सिं आरो एग्जाम कन्ट्रलारआ बेनो बे थाबाय थागोन, अब्लासिम बेबादि जेंनाया जोबनाय नङा होननानै बिथाङा बुंदों। बेखायनो बिसोर सानैखौ होखारनांगौ आरो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौनि दाबिजों फैगौ 7 नबेम्बराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गासै फरायसाफोरखौ लाना धरना होनाय जागोन। मालिका बसुमतारीनि दखना गलायाव सिखाव खावनाय सिखावफोरखौ हमनो हाबाय पुलिसआ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजाराव मालिका बसुमतारीनि दखना गलायाव सिखाव हाबनानै गासैबो दखना, सादोर, ब्लाउस बायदि बायदि खमैबो 1,50,000 रांनि मुवाफोरखौ खावनानै लांदोंमोन थांनाय हरनि समाव। नाथाय दायो सिखावखौ आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव फुंनि 9 रिंगासो समाव सिखावखौ खानो हाबाय आरो सिखावखौ बेंटल आउटपस्टआव हमनानै दोननाय जाबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सिखावनि मुङा इलिसन नार्जारी, गामि 1 नं धुनाबारि आरो मेहेल नार्जारी, बेंटल बाजारनि होननानै मोनथिना मोन्दों। BJP सरकारा थांनाय 2019 मायथाइयाव बिसायख'थियाव नैथि खेब देरहासार जानानै खुंथायनि गोहोआव फैफिनदोंमोन। नाथाय उद्योग बिगोमाफोर आरो फालांगिरिफोरनि मुलाम्फानि थाखायल' हाबा मावदों BJP सरकारा। मिरुनि BJP सरकारा नेशनेल मनेटाइजेशन पाइपलाइनजों लोब्बा थानाय सम्पथिफोरखौ 6 लाख कौटि राङाव फाननो थाखाय थांखि लादों। बेजों लोगोसेनो मिरु सरकारा रेलवे, बिरखं गाथोन आरो स्टेडियामखौबो फानगोन। फाननायनि गिबि फारिलाइयाव दङ गाथोन आरो रेलवे, बेनि उनाव जाहाज गाथोन, बिरखं गाथोन आरो टेलिकम खोन्दो। लोगोसे फाननाय जाबावगोन गंनै माहारियारि स्टेडियाम आरो ओनसोलारि स्टेडियाम। 11,450 कौटि राङाव फाननो थांखि लादों बे स्टेडियामखौ। भारतनि बिसायख'थि आय'गआ गुजरात बिधानसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावबाय। गुजरातनि बिधानसभा बिसायख'थिनि सेथि खोलोबा फैगौ 1 डिसेम्बर आरो नैथि खोलोबा 5 डिसेम्बराव जागोन आरो बिसायख'थिनि फिथाइया फैगौ 8 डिसेम्बरावनो फोसावजागोन। दिवाली आरो छठ पुजानि बन्द'नि खाबु लाना फेमिलिजों हायद्राबादाव दसे सम रंजानानै न' फारसे फैफिननाय समावनो मोनसे लामा जाब्रबथायाव जिउ गोमाबाय सासे आइजो डक्टर सुरेखा बरल'ताया। बे जाथायाव बिनि फिसायजों लोगोसे आरो गुबुन 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मुम्बाइनि जबत मलनि थागिबि डक्टर सुरेखा बरल'ताया गावनि फेमिलि आरो लोगोफोरजों छठ पुजानि बन्द'आव तेलेंगानानि हायद्राबादाव बेरायनो थांदोंमोन। नाथाय रंजा खुसियै बेरायना न' फारसे फैफिननाय समावनो निर्मलनिफ्राय हायद्राबादसिम थांनाय लामा टलबटनिफ्राय 12 किल'मिटार जानथायाव थानाय सुरेखा मोनहा दावबायनाय गारिनि टायारा गावनानै हरखाबै जाब्रबथाय जायो आरो जाथायथिलियाव सुरेखाया जायगायावनो जिउ गोमायो। ओरैहाय सुरेखानि फिसाय पीयूष बरल'ता आरो बिसोरनि फिसाजोजों लोगोसे गुबुन 2 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो।